आं मुस्रि राजीब ब्रह्म दिनै निउ राबंगुरि माइनाव लाइब्रेरिया खुंगा 53थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बे जाबाय सानथामनि हाबाफारि जागोन। सैत्र दाननि जोबनाय अक्ट' आरो बैसागनि 1 आरो 2 बे थारिखआव जोङो राङिदारा गामिया गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय ज' जानानै गाजा गोमजायै बे फोरबोखौ फालिनो सानदों। दा बेयाव गासैबो उन्दैनिफ्राय हमनानै बोराय बुरैसिम गासैबो रंजा बाजायै बेयाव बाहागो लागोन आरो बेयो मोजाङै मोजां जाफुंलांगोन बेखौ आं आसा खालामो। आरो उननि बोसोरफ्रावबो जोङो माने बेबायदिनो जों खुंलांबाय थागोन जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे मोजां फिथाइ मोनलाङो बेखौ आसा खालामनानै दिनै जोङो बे गासै माबाखौ लानानै जोङो रंजा बाजायै खुंनाया जोंना मोनसे ओंथि गोनां जाहैथों बेखौ जों आसा खालामनानै देग्लायबो जोङो बे रंजालि बैसागुखौ जोङो मोजां मोजां फालिलांनो हाथों बेखौ जों आफा अबंगसायनाव आर'ज गाबनानै जोङो माने खुंनो आखायाव लाबाय आरो बेखिनियानो गोजोन्थों।